बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयैया बेफोरबायदि मेथाइखौ खोनासंनाय लोगो लोगो नोङो हमनो हानांगोन मा तालाव दङ दै मा तालाव दङ हमनो हानांगोन नों माब्ला हमनो हागोन जेब्ला नों बे मोनबा तालखौ पारफेक्ट सोलोंगोन अब्ला नोङो बे मोनबानि गेजेरावनो मोनसे जाथारखागोन थारमाने मिथिबाय बे मोनबानि गेजेराव मोनसे जाखागोन बेनिखायनो सोलोंनायनि उनाव बेखौ नोङो हमनो हानांगोन अब्ला नोंथांमोना बे मेथाइयाव ताला दाननाय नङा खुलुमबाय आं दिबिकन बर' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाना फैयैया बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव आं निमाहा बिदों स' दिनैनिफ्राय आङो एसे रेगुलार खालामसिगोन भिडिअ लाबोनायखौ दिनै आङो मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन गोबां आंनि भिउवार्स फलोवार्स बिथांमोनहा सोंहरदों आरो जेनेबा मेथाइ खनबाय थानाय समाव आंहा ताला दानलाङो बे मोनसे कुइसन आरो मोनसे स्थायिखौ खनबाय दायो अन्तरा फैसिगोन बा अन्तराखौ जों जेब्ला हमगोन स्टार्ट खालामगोन अब्ला आंहा ताल दानो आरो मोनसे खनबाय थानायावनो बोरैबा कनफिउज जानानै आंहा ताल दानलाङो मोनफ्रोमबो सोंथिनि मोनसे बेसिक कुइसना जाबाय आङो तालजों मोजाङै खननो हाया बे दायो आङो बिनि एन्सारखौ नोंथांमोननो होगोन नोंथाङा जुदि बे तालनि सायाव नलेज गैयाब्ला बोरै हानो नङा होमब्ला माने मा नोंथाङा बे तालखौ मोजाङै सोलोङाखै बा मोजाङै बुजि मोनाखै बिनि जाहोनाव नोंथाङा बिदि प्रब्लेमखौ फेस खालामनो गोनां जादों आरो मोननैसो फिसा फिसा स्टेप दङ टेकनिक्स दङ जायखौ नोंथांमोन दायो एग्जाम्पलनि गेजेरजों खोन्थागोन आं नोंथांमोननि सिगाङावबो बुंदों आरो दाबो बुंगोन बे बाथ्राया जाहैबाय जोङो लाइट मिउजिक क्लासिकेलखौ एसे दोनथ'नानै जेनेबा लाइट मिउजिक बा जों गोदान मेथाइ ओमफ्राय खुगा मेथाइ बैसागु मेथाइ बेफोरखौ सोलोंनो थाखाय मोनबा ताल दङ मोनबा तालखौ ओरैबायदि मोजां सोलों जाहाथे जायखिजाया मेथाइखौ बे तालनि मोननाय लोगो लोगो खननो हायो आरो बे मोनबा तालानो जोंनियाव गिदिंबाय थायो बेनिखायनो नोंथांमोना बे मोनबा तालखौ मोजां सोलों बे मोनबा ताला मा मिथिबाय गिबियावनो जोंहा दङ दाद्रा केहेरबा खेमता ओमफ्राय दिपचन्डी रुपक बे मोनबा तालखौ सोलोंब्ला पारफेक्ट जुदि नोङो बिनि पकेटखौ मोजां हमना लानो हायोबा स्ट्रङै अब्ला नोंथाङा आरामसे जोंनि जायखिजाया गानखौ बा मेथाइफोरखौ नोंथांमोना आरामसे खननो हागोन तालजों दायो बेनो बे मोनबा तालनि सायाव आङो भिडिअ होनाय दंखायो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायब्लानो जाबाय दायो आं नोंथांमोननो खोन्थागोन एग्जाम्पोलजों नोंथांमोननो खोन्थागोन साप'ज जोङो मेथाइ खोनासंब्ला बा मेथाइ सोलोंब्ला बोरै जों तालखौ हमदांगोन बोरै जों तालजों खनगोन बा बोरै जोङो बेखौ मोनदांनो हागोन अके नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नायलां थ' बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां नायोब्ला आरो गुबुननि भिडिअ नायनो दरखार गैया बिनिफ्राय मोजाङै सोलोंनो हागोन नोंथांमोना अके आं मोननै एग्जाम्पल होगोन नङाबा भिडिअ बहुत गोलाव जागोन आरो नोंथांमोना जुदि बुजि मोनाब्ला नांगौब्ला खोन्थाब्लानो जाबाय दायो आङो जायखिजाया मोनसे मेथाइ लानोसै बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयैया बेफोरबायदि मेथाइखौ खोनासंनाय लोगो लोगो नोङो हमनो हानांगोन मा तालाव दङ मा तालाव दङ हमनो हानांगोन नों माब्ला हमनो हागोन जेब्ला नों बे मोनबा तालखौ पारफेक्ट सोलोंगोन अब्ला नोङो बे मोनबानि गेजेरावनो मोनसे जाथारखागोन थारमाने मिथिबाय बे मोनबानि गेजेराव मोनसे जाखागोन बेनिखायनो सोलोंनायनि उनाव बेखौ नोङो हमनो हानांगोन अब्ला नोंथांमोना बे मेथाइयाव ताला दाननाय नङा दायो बे मेथाइनि तालखौ आङो गिबियावनो बोरै हमगोन खोन्थाग्रोनि बेसेबा गोबाव जाबाय नोंनि खौरां मोनैया जायखिजाया मेथाइयाव मोजाङै खोनासं जाय बिटआ रिदमा बांसिन साउन्ड जागोन बेनो बिनि तालि आरो खालिखौ हमनो हाबा जाबाय तालिखौ फार्स्टआव हमग्रो बिनि उनाव खालिखौ हमनो हाबाथाय बास बिनिफ्राय बे मेथाइया माबे मात्रानिफ्राय सुरु जादों तालिनिफ्राय ना खालिनिफ्राय ना गेजेरनिफ्राय दा बेखौ हमनाया नोंनि
माने बेखौ हमनो हानायानो नोंनि जेनेबा मोनसे एग्जाम होननाय बायदि बेखौ हमनो हायोब्ला नोंथांमोना बे मेथाइआव आरो आन्दायला आरो ताला दानलिया अके दायो आं खोन्थानोसै बोरै जागोन बबाव दं नों अनजालि नाय फार्स्टआव गोबाव जाबाय नोंखौ नाय दै आं माबाखौ मोनबाय तालखौ मोनबाय नै बेसेबा गोबाव जाबाय नैबे तालि खालि तालि खालि बेसेबा गोबाव जाबाय नोंनि खौरां मोनैया दायो बियो बोरै स्टार्ट जादों नाय तालि खालि नैबे स्पिडाव माने 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 मा ताल बियो केहारबा ताल 8 मात्रानि 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 मा ताल बियो केहारबा ताल 8 मात्रानि दा बियो बबे मात्रानिफ्राय स्टार्ट जादों तालिनिफ्राय खालिनिफ्राय मा नाय दोङो बे दोङो बेसेबा गोबाव जाबाय बिनिफ्राय मा जागोन 1 2 3 4 1 2 3 4 1 2 बेसेबा गोबाव जाबाय 1 2 बेसेबा गोबाव जाबाय 1 2 माने तालिनिफ्राय मोनसे मात्रा बाव माने 1 2 3 मात्रानिफ्राय बे गाना स्टार्ट जादों बेसेबा गोबाव जाबाय दा जायखिजाया बेखौ मोननायनि उनाव बे मेथाइया जागायनायनि उनाव मोनसे फार्स्ट लाइननि जेब्ला नों जागायगोन बियो मा जागोन 3 मात्रानिफ्राय स्टार्ट जागोन बेखौ नोंथांमोना बिनिफ्राय बुजिया मोनबाय बा नोङो जेब्ला नोङो अन्तरा रोजाबगोन बाव खेबसे बेखौ मोजाङै खोनासंना ला अन्तरायाव बियो बे सेम मात्राजों उथिदों ना तालिनिफ्राय ना खालिनिफ्राय हा खायसे खायसे मेथाइआव स्टाइया बेलेग जायो अन्तरा हमखांनाया बेलेग जायो हा बेखौ नोंथांमोना स्टार्टिंखौल' खोनासंना ला बिनिफ्राय नोंखौ बेखौ फल' खालामलां जि सिस्टेम माने जि रुल दङ बेखौ फल' खालामलां अब्ला नोंथांमोननि गेजेराव ताल दाननाय होननाय बुस्थुआ फैनाय नङा दे दा बियो केहारबा तालाव खायसे खायसे तालिनिफ्राय उथियो खायसे खायसे खालिनिफ्राय उथियो खिन्थु बे मेथाइया बेसेबा गोबाव जाबाय बे मेथाइया मानिफ्राय उथिदों 3 मात्रानिफ्राय उथिदों बुजि मोनबाय अब्ला स' आरो जों नेक्स्ट मेथाइ नायनि तालिखौ मोनबाय बे तालि खालि दा बे तालि आरो खालिखौ मोनबायना दायो नोंथांमोना मेथाइखौ खोनासंदो दा बियो बबेनिफ्राय स्टार्ट जागोन आदाखौ लांबाय पुलिसफोरा गावथार हमना मोनबाय मानिफ्राय तालिनिफ्राय जादों माबोरै जागोन बियो आदाखौ लांबाय आयै मानिफ्राय तालिनिफ्राय स्टार्ट जादों स' नोंथांमोना मा तालि माने एक मात्रा प्रथम मात्रानिफ्राय बियो स्टार्ट जादों आरो नोंथांमोना बे जायखिजाया टाइमावनो जेब्ला नोङो स्टाइलखौ स्टार्ट खालामगोन अब्ला नोंथांमोना तालिनिफ्राय थिखांनांगोन जुदि जोङो नोंहा इन्सट्रुमेन्ट दामग्राफोरा जुदि एक्जेक्ट मिउजिक दामनो हायाब्ला नों बोरै थिखांगोन बे नोङो एग्जाम्पल मा तालिनिफ्राय थिखांगोन अके थिग बिदिनो अन्तराखौबो नोंथांमोना बिदि खोनासंना नायब्लानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय आङो बे दाद्रा आरो केहारबा तालनि बे मोननै एग्जाम्पलखौ आं खोन्थाबाय बोरै माबायदि स्टार्ट खालामनांगौ बिदिनो नोंथांमोना मोनफ्रोमबो ताल बे मोनबा तालखौ मोजाङै सोलोंनानै ला बेनिफ्राय गानखौ बा मेथाइखौ मोजाङै खोनासं ओमफ्राय बबेनिफ्राय स्टार्ट जादों बेसेबां मात्रानिफ्राय स्टार्ट जादों बेखौ नाय बिनिफ्राय नोंथांमोना बे मेथाइखौ सोलों मोजाङै अब्ला तालनि जेबो प्रब्लेम जानाय नङा आरोबाव बुंगोनांगोन नोंथांमोना बे मोनबा तालखौ मोजाङै सोलोंनानै ला अके नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना हो माने शेयार नोंथांमोना खालामना होथार मानो होनब्ला नोंजों लोगोसे गुबुनाबो सोलोंफानो हाथों जोंनि बर'नि गेजेराव दै मानो होनबा बर' रावखौ गुबुना बुजिखाया बर'फोरासो बुजिगोन नङा होमबा जों बर'नो सापर्ट खालामलायनांगोन आरो अके थेंक इउ